खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर'निखौ हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो ओमफ्राय आङो नै दा नोंथांमोननि सिगाङाव दख'ना देखायनो नागिरदों आरो ना बिबार ब्रेन्डनि दख'ना ओमफ्राय लफाय दख'ना बिदिनो बायदि बायदि फुजानि आरो ना बिराद मोजां मोजां दख'ना लाबोदों ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ खालामनाय जादों आरो नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनो अब्ला नायलांबाय थादो गुदुं बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नै बियो 15,000 नि दै दे देखायद' मालिकआ फुजानि बिराद बरियाखा दे साद्रिखौ लालाय दे दख'नाजों लाफा जा मोजां नुखाबायलां सयथिबो बायनो हायाना दे बेखौ लाजोब बिदि लानाङा ओरै गोलाव ला साद्रिया बिदि गांलाब लानांगौमोन दे दख'नाखौ ला दखानिया रोंथाराहाय देखायनो नै नै देलायहोथारनोसै मोजां नुनायनि नै बे जाबाय 15,000 नि दै नै बियो आगर गिदिर गिदिर ओमफ्राय इयो बेलेग आरो नै बियो जाबाय इन्दि पियर इन्दि ना इयो पियर इन्दि इयो लकेल दानाय बावैसो ना आखाइजों जि बरियाखा आयै आयै आं फसायब्रेजोब्बाय माबोरै मोनगोन दे नै बियो आगर गिदिर गिदिर बे मास्रायनिसो ना बे मास्रायनि बे बेसेबांनि 2500 लांफैबा एसे डिसकाउन्ट खालामगोन आरो ना फुजानि नामाव लांफैदो जोमग्राया बिराद मोजां जोंख्लाबनाय गोनां एसे लरेस दङ नै बे आर'नाइ गोनांलाय बे मा दख'ना बे लफाय बे लफाय दख'ना दै लफाय बेबो मोजांथार नै आगर गिदिर गिदिरनो बिराद समायगोन सिख्लाफोरजों मेहेन्दी आगर माबा मेहेन्दी कालार मेहेन्दी आगर सोलायलांबाय जोमग्रायानो आर'नाइ दंलायो फुजानि लांफैदो होनना खोन्थाहरथ' फुजानि लांफैदो लोगोफोर नै जोंनि नोलोबारि सेन्टाराव डिसकाउन्ट खालामगोननो बिथाङा नै ओमफ्राय नै बेफोरो सिटनि आरो ना बेबो मोजां कालारा बिराद मोजां बेबो नै ओमफ्राय नैबे गोजा मैथा कालार गोजाथ' नङा ओमफ्राय बेखौ मा दख'ना होनो आं मिन्थिया गोदान गोदान डिजाइन मेरला फैदों आरो ना लोगोफोर नै बिराद मोजां मोजां आरो फसायजोबखायो आरो ना नुबानो लानो हाया नाथाय लानो हाया ब्लाउस डिजाइन फैग्रा फैयाखै ब्लाउस डिजाइन नै बिदि बेगा सफैलायबाय नै भुटाननिया भुटान स्टाइल ओमफ्राय नैबे दानाय बे लकेल दानाय ओरै साद्रिफोर दङ नै मोजां मोजां लांफै लोगोफोर फुजानि थाखाय नै ब्लाउसआ नै बियो गोदान डिजाइन दै इयो गोदान डिजाइन नैबे ब्लाउस गोदान डिजाइनखौ हानलाय आयौ हाननो हायाखै आं नैबे साद्रि नैबे नै जोमग्राया बेबो गोदान डिजाइनसो आरो नै बिखुङा बिदि बुरि साइज नै बियो ओमफ्राय साद्रिया नैबे जोमग्राया गोदान डिजाइन गोजा बेफोर गासिबो गोजाम डिजाइन आरो नै बिराद मोजांखायोथ' बेयो बेसेबांनि बेयो 250निनो नै बिराद मोजांखा मणिपुरिनि खोमा मणिपुरिनि बेयो सेन्देलफोरबो मोनजोबो आरो ना दखानावनो सेन्देलफोरबो मोनजोबो मुस्रिबो मोनो गामसा आर'नाइ मा नांगौ मेख्ला दख'ना गासिखौबो मोनजोबो आरो ना नै गोसो बायदि मा नांगौ ओरै आलायजोबना दोनखाबाय आरो ना दिनैथ' मंगलबार ना फुजायाथ' सप्तासेल'सैसो ओमफ्राय जाय लांफैनो गोसो लांफै नङाबा गोजाम मडेल गाननांगोन आरो लोगोफोर गांसे आरो ना दखानिया बेलेग दै एबारना दे बेखौ मोजां देखायलाय इयो मा दख'ना इयो लफाय दख'ना जा साइजखा इयो अर्डारसो होनो आरो ना रावबो मोना सिंगेल लफाय ओमफ्राय लोगोफोर नै बेबो आरो ना नै बेयो सिलभार कालार ना मा होनांगौ सिलभार ना मा इयो सिलभारानो आरो मास्राइस सिलभारनो नै बेफोराव माथा दख'नाफोर दङ आर'नाइ माबा माबि ओमफ्राय दे खेवनानै देखायलाय गांसेआव बेबो मास्राइसानो आरो
बेबो गोदान डिजाइनानो बेबो ना गोदान डिजाइनानो बेबो मोजांथार बरिया नै बेबो दखानि सासे नै बिथिंजाय दहायनिजों एखे गांसेया नै बे एखे गांसे दं इसोरनावबो ओमफ्राय नैबेबो इसोरनाव आं लानायाव लाखानाय जेबो नै बिराद मोजां मोजां सफैदों दख'नाफ्रा फसायजोबो आरो ना नाथाय लाजोबनो हाया लानांसिगोन गांसे फुजानि नामाव जोंहाबो नैबेखौ मोजां मोनदोंहाय नैबेखौ बेबो लोगोफोर ओमफ्राय आं बेखौ जि फसायखाबाय आरो ना नै गुफुर आगर गोनां एरदावजोबखादों आरो ओमफ्राय आर'नाइ डिजाइन जोमग्राया आर'नाइ डिजाइन माबा आर'नाइ डिजाइनफोरखौ आं मोजां मोनलाय लाङाहाय साद्रिखौ ओमफ्राय दख'नाखौ फसायबा साद्रिखौ फसंजाया साद्रिखौ फसायबा दख'नाखौ फसंजाया नै मोजां मोनदों आरो ना आं बिदि खालारखौ गाननो लुगैदों ओमफ्राय बयनिख्रुइबो लुगैसिना नैबेमोन आरो दा बेखौ मोनलाना आङो अर्डार हरबानो जायो आं लाबोगोन लोगोफोर नै ब्लाउसआ गोदान डिजाइन आरो ना बेखौबो लाबोदों सिम्पोल दख'नाजों गानबा मोजां नुगोन वाव नेटनि नै ब्लाउस गोदान मोजांथ' नेटनि ब्लाउस गोदानाबो आं बारा मोजां मोनालै नेटनिखौ गाननो बोख्लायगासिनो एक्ट्रिसा गाननायसो गारदों जि गाननायखाबाय गस्ला सायावनो दे गानथारनोबो मोना नालाय गानफ्लाबाय गानफ्लादों माबायदि नुयो फाइनाल लुकखौ मोजांथारनो गुफुर गुफुर फैगोनावबो नै गानखांबाय ओं साद्रियाव गोजा होनाङामोन आरो ओइ नै लानोबा 15,000 15,000 आया नंखाय सानदों खोमा इन्दिनि दख'ना पियर इन्दि पियर इन्दि अर्डारसो खालाम मालाय मा गैया होनदों ब्रेन्डनि दख'नाया दे देखाय मोजाङै नै आरामथारनो जोमग्राया बेदों जोमग्राखौ देखायलायनो लादेरनानै बोरै लादेरनांगौ जाखो लालाबायदि लालाबायनोसै बिदि वाव फुजानि फुरलाय दे साद्रि गोजा फुरलाय साद्रि गोजा अ साद्रि गोजा फुनसै आङो वाव बिराद मोजां नुदों दै बेखौ बिबार ब्रेन्डनिखौ दे बेलेग देखायदोलाय ओइ गोसोमखौ बिबारनिखौ गोसोमखौ ओइफोरबो बिबारनि गोजा ओइफोरबो नैबे बेबो बिबारनि जेरै बिबार ब्रेन्ड ओरैनो बिबार गावला गावलाब नै जोंहा बिबार ब्रेन्डनि दख'ना नायदों लायनायनो बा मालाय नोंखौ लाबोदोंमोन लाबोआखै